बे समावहा जोंजों दंफायो बे दिंखिया जुलि बियाब बाथौ बुथुम बियाबनि बिथां आफादगिरिया जोंजों दङ दिनै बिथांमोना बेयावहाय रुफाथि मेथाइ खुंदों बे हाबाफारिनि सोमोन्दै मोनथिगोन दिनै एसे खुलुमबाय गिबियावनो जोङो नोंथांमोनखौ बाथौ खौराङानो फैनो थाखायबो जोङो नोंथांमोनखौ बरायबाय जोङो मैयानिफ्रायनो सोलिनाय हाबाफारि लानानै मेथाइ फोरबो फालिबाय थानाय जादों दिनै नैथि सान गेवलां मेला जोंहा दा जाबाय थादों जालांबाय आरो जिल्लानिफ्राय जोंहा जिल्लानि थान्दैबेल दङमोन बियो बे मैयानि हाबाफारिया मोजाङै मोजां जालांबाय फुङाव जोंहा बेनिफ्राय फिरब्लानि खुंनाय आरो हारिमुवारि हानजा सोंनाय बेफोरबायदि हाबाफारि जानानै थांबाय बेखौनो मिथिनो लुबैबाय दिनै नोंथांमोना बे रुफाथि मेथाइ खुंबाय बेवहाय बेसेबां ज' जाफैदोंमोन बेसेबां गामिनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला मिडिया जोंनि धिगाजुलि बियाबनिफ्राय जोंहा नैजौसो थागिरिफोरा जोंनि धिगाजुलि बेंकजोंनो सिङाव थानाय गामिफोरनिफ्राय थान्दै महरै बाहागो लाफैदोंमोन बेयो जाबाय धिगाजुलि बियाबनि थान्दैबेलाव आरो 300निबो बारा जिल्लानि जिथु थान्दैबेल जादोंमोन बेयाव जिल्ला दुलाराय बाथौ बे बेंकआव थानाय बियाबफोरनिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन आरो बेनि बादैबो जों गोबां बिदिनो नायगिरि अबजारभार बिथांमोनखौ जों फैनायखौ साबायखर थाबाय दिनै बे समाव जों बेखौनो मिथिनो लुबैबाय दिनै सिलभार जुबलि खुंबाय बेसेबां बोसोर जाबाय बे हालामावहा बाथौ धोरोम जौगानायनि जोङो बे खोथाखौ फोरमायनांगोन जोंहा एसे धिगाजुलि बियाब गामिया जोंहा धिगाजुलि बियाबनिफ्राय 300सो गामि दङ नाथाय बेनि गेजेराव गासिबो बाथौआरि जाजोबनो हायाखै दाबो जोंहा प्राय 16 जोंहा जिथु गोदान नैबे बिबार बाथौ दङ बेखौ गामि गामि बा न'खर न'खर गायसननाय जाबाय थानसालियाव गायसनबाय रायजोनि थानसालियाव आरो माखासे दाबो जोंहा गोजाम जिथु गोजाम नेमखान्थिजों फालिनाय बाथौ धोरोमानो बिथांमोनाबो दाबो फोसाबथायाव फैनो थाखाय एसे सम लादों जोंनि बाथौ धोरोमनि आदर्श बिनि गथुथि बेखौ जोङो फोरमायनाय जादों बोसोरारि समाजारि नाथाय गामियाव माखासे उसुबिदा थानायनि थाखाय बिथांमोना दाबो बेखौ आवगायनो हायाखै जों आसा खालामदों बिथांमोना निस्सय बेखौ सानसे सम फैगोन आरो बिथांमोननि गामियावबो मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनै हाबाफारि खुंनायनि सायाव गोजोननाय बावहरनो साबायखर बावगोन मानोना बिथांमोना आलासि सोंनायफोरखौ खालामबाय बेफोरबायदि माहाबो थालांनो हागौ जों जेरैबायदि स्पेसियेलि साबायखर बावदों रायदावनायनि जोङो खाबु होबाय आरो बेखौबो साबायखर बावदों जोंहा खिन्थु आं बेखौनो मिथिनो लुबैबाय नोंथांमोननि बेनि हालसालखौ नाथाय जोंहा सोमावसारिनि आंखाल जानानै दङ बे समाव खालामनायनि गोरों गोरा जथेस्थ आवगायबोनांगौ आरो बिथांमोना लानानै समाजखौ गेजेरजों जोंहा हारिनि थाखाय बा रावनि थाखाय जथेस्थ मोजां जागोन माबाफोर खौरां दैथायहरनो सानो नामा खौरांखौ जों बेखौनो दैथायनो नागिरदों जोंहा जेरैबायदि सारा बुहुमाव बाथौफोरखौ
हारिनि सुबुंफोर गोग्गो सुबुं गोग्गो हारि गोग्गो समाज जानो थाखाय गोसो लानानै जोंहा आवगायबोबाय थादों जोंबो जा एसे बेखौनो नाजादों आरो बिथांमोननि जिथु मिरुनि खुंफुङाव जोङो हारिनि